खुलुमबाय बयनिसिमबो गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव थाम्बनेलाव नायना बुजिखाबाय जानो हागौ गाव गावनि बेसेन गोसा समखौ दसे सम खोनासंलाङोबा बर' हारिनि बै समाव माबायदि गावजों गाव अनलायनानै रायजो जाबोदोंमोन बेफोरखौ गासिबो काहानिखौ एसेबाबो खोनायोबा आरो खोनासङोब्ला अनसायनो ओंखारगोन आरो गोसोआव माबा मोनसे हारिया माबायदि बै समाव नखर खुंबोदोंमोन बेफोरखौ एसेबाबो बुजिलांगोन। बयनिसिमबो आसा खालामो खोनासंलांगोन होननानै आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। दिनैनि बे समाव रायजो राजाफोरजों आं मोनसे बर'फोरनि नखर दानाय रायजो खुंबोनाय बेफोरखौ आं सावरायगोन। जों सोरखौ बेसेबां रायबाय थानो, आबसुनि दैदेनगिरिफोरखौबो रायबाय, आबसुनि जायफोर सोद्रोमाफोरखौबो रायबाय, अबेबा UPPL हान्जाखौबो गोजौ थाखोआव थानाय गाहाय थाखोआव थानाय माखासे सोद्रोमाफोरखौबो रायनायानो रायनाय, BPFखौबो गोजौनिफ्राय गाहायसिम रायनाय, सोरबा हारिनि सोरबा साफा सानै दैदेनगिरिखौ रायनाय, बेसेबां रायनो? जोंनि हारिनि जायफोर मोजां मोजां फरायनाय गथ'फोरखौ, जायफोर हारिमुजों बजबनानै आवगायलांनाय, जायफोर खेथियकफोरखौ सोर देखायगोन? जायफोर हारिनि गेजेराव मोजां मोजां साख्रि मावनायफोरखौ सोर देखायगोन? आंथ' नाजागासिनो साख्रियालफोरखौबो सम सम बर' हारिनि गेजेराव सोर मा लाइनाव साख्रि मावनाय दं, सोर बेसेबां फरायनानै बेसेबां अबे डिपार्टमेन्टआव साख्रि मावनाय दं, बिथांमोनखौबो सम सम देखायनो सानो। माखासे जोंबो गावनि थांनानै थानायाव माखासे बेफार लाइनाव थानो गोनां जायो, समखौ मोनस'वा जायो। जायफोर खेथि मावनानै जाग्रा, जायफोर हाजिरा मावनानै जाग्रा, बिथांमोनखौबो खिथानो सानो। जायफोर समजों बजबनानै जायफोर गथ' गथायखौ माबोरै खांदों, माबोरै गथ' गथायखौ दिनैसिम फोरोंलांदों, जायफोर जोंनि बर' हारिनि गेजेराव फरायसुला फरायसुलिफोरखौ जायफोर सानहर हारिमुजों आगान सुरग्रा, बिथांमोनखौबो सम सम लोगो हमनो सानो। नाथाय मा खालामनो, समनि गोरोबा जायो, बेफोराव आस'खान्दा जायो। कालसारजों साखाथि फाखाथि थानाय गामियारिनि बर' इउटुबारफ्रा जायफोर साख्रि मावनाय, जायफोर खेथि मावनाय, जायफोर फरायसुला फरायसुलिफोरखौ माबायदि खस्थ'यै फरायसारनो गोनां जादों, गासिबखौबो बर' इउटुबारफ्रा हानायमानि सम सम बुहुमनि बर'फोरनो, गेदेरमा रायजो राजाफोरनो एसेबाबो फरायसुला फरायसुलिफोरनो दिन्थिनो हानाया अरायसम मोजां। माखासे नैबे भिडिअखौ होबासो जोंखौ नायगोन बेबायदिखौ सानलायनाङा। मानो होनोब्ला जेरै हायो सोरबा कालसार लाइननि माखासे बिथांमोनखौ लोगो हमनानै माबायदि रावनिबो हेफाजाब मोनालासिनो हारिनि गेजेराव माखासे समखौ, हारिनि दुखुथिया समखौ, हारिनि रंजानाय, जायफोर हारिनि मिनि खुसि समखौ कालसारजोंनो, जायफोर फिल्मजों नङा, मुभिजों नङा, माखासे सल'बाथाजों नङा, नाजागासिनो। नाथाय बिथांमोना रावनिबो हेफाजाब मोनाखै। जियानो जा मानो आं बेफोरखौ माखासे आंहा बुंनायनिबो एसेबां एक्सपिरियेन्स गैया। अबेबा मोनसे गोरोन्थि जालांदोंबा आं निमाहा बियो। नाजादों गासिबखौबो जोंनि बर' इउटुबारफ्रा, आरो साबसिन बिथांमोनखौ लोगो हमनानै नाजासिननाया साबसिन जायो। लोगोसे आं नैबेखौसो बुंगोन, जोबथारनायाव मोननै डिस्ट्रिक्टआ सनितपुर आरो बिश्वनाथआव खमसे खम 5 लाखनि खाथियाव बर'फ्रा दं। आं रायजो राजाफ्रा थासेयावबो, एसेबां फरायनाय गथ'फोर थासेयावबो मानो सोरबा साफा सानैजों मानो थगायजाबाय थादों? मोननै डिस्ट्रिक्टनि फरायसुला फरायसुलिफोरनि खाथियाव आसा खालामो फैबाय थानाय समाव जाहाथे बै आरो फैबाय थानाय बुंस'हरनो हायै आरो देरबोबाय थानाय गथ'फोरनि थाखाय जोंनि समनि आरो बै समनि जोंनि आबौ आबैमोननि, जोंनि आफा आइमोननि, जोंनि समखौ जोङो गोसोखाङोबा
दावहाजोंनो बेसेबांबा सम दावहाथिलियाव दावहा नांनो गोनां जाबाय। जायफोर दिखियाजुलि, जायफोर बिसनाथ डिस्ट्रिक्ट, सनितपुर डिस्ट्रिक्ट, बै समखौ गोसोखाङोबा जों मालाबा गाबनो ओंखारो। जोंनि दावहारु लोगोफ्रा जायफोर दिनै न' लुनानै थानाय न'फोरखौ सोरनि थाखाय मोनखो आरो सोरनि थाखाय थानो हाखो, बेफोरखौ जेरै गावनि बे हाया आंनि होननानै मोनसे गावनि न'आव मोनसे लेखा बिलाइ लानो थाखाय दिनैसिम जोंहा रावबो दैदेनगिरिफोरनिफ्राय हेफाजाब मोनाखै, सोरबा सरकारनिफ्राय हेफाजाब मोनाखै। बेफोरबायदिखौ मावनानै लानो थाखाय दिनैनि फरायसाफ्रा, दिनैनि फरायसुला फरायसुलिफ्रा एसेबाबो नाजालांनायखौ आं आसा खालामो। बै समावथ' दानि फरायसुला फरायसुलिफ्रा सोरबाया खोनाबोदों, सोरबाया खोनायाखै जानो हागौ, सोरबाया गावनि बिमा बिफानि खुगानिफ्राय खोनादों जानो हागौ। सनितपुर आरो बिसनाथ डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफोरनि न' लुनानै थानाय नबथि न'खौ न' लुहोनो थाखाय सोरबाया आलाय सिलाय गावथारनानै लांजाबाय, सोरबाया आलाय सिलाय गावथारनानै लांजाबाय, सोरबाया आलाय सिलाय बुख्रुब सुख्रुब आलाय सिलाय थैनो गोनां जाबाय, सोरबाया जेलाव थानो गोनां जाबाय। बेबायदि सनितपुर बिसनाथनि हाखौ बै समाव माखासे हाथियार लाग्रा आफादा बेफोरबायदिखौ अनसायबोबाय, बेफोरबायदिखौ एसेबाबो आवगायहोबाय। जायफोर दिनै गथ' गथाय लानानै गावनि बिदा फंबाय जाथि खुरमा रायजो राजाफ्रा ग्रोम ग्रोम रायजो जानो हानाय समखौ बेसेबांबा सम जायफोर हाथियार लानानै जायफोर दावहा नांबोदोंमोन, बिथांमोनहा गावनि आगोमा जिउखौ जाफुनाय समाव गावथारजानाय, बबेबा उन्दुफुनाय समाव गावथारजानाय, बबेबा लामा थाबायनायाव गावथारजानाय, बबेबा सावरायबाय थानाय समाव गावथारजानाय, बबेबा होसो होसो गावथारजानाय, बेबायदि माखासे अखा बांखा होसो होसो गावथारजानाय बेबायदि समजों बे मोननै डिस्ट्रिक्टखौ जेरैबायदि हाथियार हमग्रा बिथांमोनहा जोहोलाव, जायफोर जोहोलावजो जोहोलावफ्रा जेरैबायदि दावहा नांनानै बे हाखौ न' लुनानै थानो थाखाय, दिनै गसंनानै थानो थाखाय, गाव गावनो आबाद मावनानै गाव गावनि गथ' गथायखौ फोरोंनो हानाय एसेबाबो मोननै डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफोरखौ आश्रय होदों। जाहाथे बेखौ उननि उन जोलैफ्रा जाहाथे जोंनि हा, जोंनि बे जोनोमनिफ्रायनो जों बे हाखौ जों दांलाय बिलिरलाय जों बे जायगायाव रायजो जाबोदों आरो गसंनानै जों बेयावनो थाबाय थागोन, बिदि बुंनो हानाय माखासे लेखा बिलाइखौ दानि फरायसा फरायसुलिफ्रा जाहाथे सरकारजों नारा नाथा आवगायलांनानै मावनानै लाफुङो बेखौ आसा खालामो। मोननै डिस्ट्रिक्टखौ आं आसा खालामो अरायसम बै समनि सोमावसारनाय, माखासे आबसुनि सोमावसारनाय, बिएलटिनि सोमावसारनाय, एनडिएफबिनि सोमावसारनाय, राजनितिकनि सोमावसारनाय, जेरैबायदि गुबुन हारिनि पलिटिकेलजों, जेरैबायदि पलिटिकेलनि माखासे डायलगजों थगायजाबाय थानाय, बेफोरबायदि समखौ बावगोमानानै दानि जायफोर फरायसुला फरायसुलिफ्रा मोननै डिस्ट्रिक्टआव खमावबो 5 लाखनि खाथियाव बर'फ्रा रायजो जागासिनो दं। बेबायदि माखासे संख्या थासेयावबो साफा सानै दैदेनगिरिफोरजों थगायजाबाय थानाया मोननै डिस्ट्रिक्टनि थाखाय लाजिथावना। बिनि थाखायनो आं आसा खालामो जायफोर फरायसुला फरायसुलिफ्रा बबे लामाजों थाङोब्ला, सोर दैदेनगिरिखौ, सोर हान्जाखौ हेफाजाब होयोब्ला उननि जोबथा बर'फ्रा सोमावसारनायाव आरो जोबथा सरकारजों माखासे जुजिनायाव हेफाजाब होयोब्ला मोजां जागोन। गावनि बिदा फंबाय, बिमा बिफा, गावनि आबै आबौमोननि बे मोननै डिस्ट्रिक्टआ गोसोखांनाया मोजां। दानि फरायसुला फरायसुलिफ्रा जायफोर जोनोम मोननाय बे नबथियाव सोरनि थाखाय बे हा हुखौ मोनखो, बेखौ एसेबाबो बिमा बिफा, सोरबा गेदेर मानसिफोरनाव, जाथि खुरमानाव सोंनानै नायोबा
एसेबाबो फरायसुला फरायसुलिफ्रा खोनागोन। आलाय सिलाय दिखियाजुलि, राङापारा, बिसनाथ सारियालि, गुफुर दावहायाव जेरै थैनो गोनां जादों, गावनि बिदा फंबाय बिमा बिफाया आलाय सिलाय थैनो गोनां जादों। सानसे समाव राङापारा होननानै बुङोब्ला NDFB आफादनि हाथियार हमग्रानि मोनसे हेडक्वार्टारमोन। फरायसुला फरायसुलिफ्रा बेखौ स्पष्ट बुजिनोब्ला आं गाबोननो भिडिअ लाबोगोन। राङापारा होननानै बुङोब्ला सानसे समाव हाथियार हमग्राफोरनि बर'फोरनि ट्रेनिं सेन्टार आरो बर'फोरनि जायफोर हाथियार हमग्रा NDFBनि हेडक्वार्टार होननानै बुङोबा सारा बुहुमाव गुबुन गुबुन आफादनि दावहारुफ्रा एसेबाबो खोनालांदों। बेबायदि भिडिअखौ आं गाबोन लाबोगोन। फरायसुला फरायसुलि गेदेरमा रायजो राजाफ्रा गाबोननि समखौ एसेबाबो नेनानै खोनासंलाङोबा आंनि गोसो गोरबोआव गोजोननाय मोनगोन। आरो अराय सम मोननै डिस्ट्रिक्टनि फरायसुला फरायसुलिफ्रा बयबो गोसोखौ बेसेबांबा गावखौनो गाव आथिं आखाइ फोरानानै बिमा बिफानि दुखु दाहा, जाथि खुरमानि दुखु दाहाफोरखौ बै समाव आलाय सिलाय मोननै डिस्ट्रिक्टआव जायफोर जोहोलावफ्रा आलाय सिलाय थैनो गोनां जादों, बयबो गोसोखौ दुंब्रुद खालामनाय